musungkai tam khaimia to serna musungkai tam khaimia to amoni bagai sini onek সময় ora sok sok azujak boi bisudev kola hingkai sini liabana chimlang hingkai sini haino na bicycle kaisa paijak je paimana hingkai dunia ni bono thakjak gana ajorao dakachi bujago gana ngai tabu hingkai nini Mercedes gari aba desbangso kase gana sinjak lai ya utani sinjak chu jai hok belai kheno ini pandao phaimanjak paikya chini mo elakani no जों गनो सब समय न chini phumulung marugnai chini MBC Ganesh Dev Burma PU Education Josh Nirmal Dev Burma chini Folk Music College tai linguistic officer chini in charge Orang-orang Surat Dev Burma, Dr. Surat Dev Burma. Tai oro joto chini Folk Music College फोरोंनाय rok. Tai chini kabangma legend singer rok, students, media rok. Belai kena khambai marbo. Norok chini mo pandawa mosange pengelobe music folk music sudu oro samung musamung buya o jaga gobang ma kamajak no khati winar gani bagai siri sidini dongai ma dongai pani amoni sini buku bai tamjangnai yak bai tamjangnai dal bidal chini je music instrument manai rok जों खोनाका dangdu sarinda माने chini je besar गोबां एत फेमास chini je indigenous tiprasaroni sudah orosmi ya indigenous jara bot Thailand pan tongtong Indonesia pan tongtong nini kanmong nini sumong bini tongmong samong in all respect man jotto jaga nang nai nai bahai ki mili lai to tini oma hai khlai kaisa music college mane ekta autonomous district council bini jodi sung saitanga karo degree college tin log music college tin log na kabang ma phaipi tini जों belakano bakhau nango जों tabuk jora music college जों ta khano permanent kuno employee जों tlang maya ko songkai belai kom जों abo sai tokjak जों already India government এবং state government Nyaka Batin Tripura University Sujoni Navarno जों अमायkai जोंसु सावि दङ ताबुको कमामा चिनि बरक अरनि सिमि परिते सोलोंदे डक्टरेट पर्यन्त नाय बर्नते जों बर मारनाय बर्न जों बर मारनाय तिनि जुदि जे बरक रेसाबना करं ताम मं करं बरका थिप्लाया कबामा लिडार 40 বছর এডিসি ও 40 বছর এডিসি नि বয়স कबामा नेता थाका फैया नेता बाय नेतानि उकल नाङै दं किन्तु रिसाब करं ताम करं बन उकल केब नाङै प्रि तिनि सचिन कर्ता थिया ताबो सचिन कर्ता दं बुखु बाय जे बरक चिरकुमार देवबर्मा बुखु बाय जेबो बेबाद न खाइबानो रिसामु बताको दं कथां बिमल देवबर्मानि रिसामु खना काकाय जोंताबो साइबानो तबे आजागाव गाय चिनि स्पोर्ट्स एंड आईसीएनि चिनि बरम गना एम बिनाव मानथक खना काय जोंबो बखा बाजा जाखै नोंथां
অমহাই খরাং রক जों जखन पलिटिक्सआव फैनो सिगां आं स्टुडेन्ट अर्गानाइजेसन जखन दंफ्रु आं बक्तिता मारि आं सुदु मा रोजामां डिभिजननि सेन्ट्रेल कमिटियाव बयनो थाखाय कालचारेल सेक्रेटारि टिएसएफनि कम्पगिया किन्तु खरां हामि हाय पानो मोखां खोबलाय के रोजाबमानि आबो कम्पगिया हाय खायते दिनै अजाव फैसबाय दिनै मिउजिक कलेज जों ताइबो वानसुगै दङ चीनी प्लेन दङ चीनी एक्शन प्लेन दङ थिनांगौ मनतायबो गाहाम खालायो चीनी जे हस्टेलाव ताखौनो गोबां सीट खालि दं ताखौनो चीनी हस्टेलनि सीट खालि दं अबनतायबो नायथ'ख्लायो जों गोबां स्टिमिट खालायाबनो हातानि बर'खौ फायनाय फैयो दाख्लैबो नायफैखा आरो 36 गरौ दंनाय चीनी ताखुक जों रक्सुं हका सार जों दाख्लै 36 गरौ नों फक मिउजिक कलेजनि रोजाबमुं फोरोंग्रानाव जों थांना मुसुं साबा चीनी हिज एक्सेलेन्सि गभर्नर अफ छत्तीसगढ़ चीनी बरमना कर्ता जिष्णु देवबर्मा ब मुइतुमान मासे चीनी अफ फक मिउजिक कलेज में थाजिंग चीनी पिउसाइब साका 2010 नि सिमे सेंगै त्रिक जेबाबे তিনি যেমন সুনাম অর্জন খাইকা এমন বুমুং খাইকা আর যখন হিজ এক্সেলেন্সি গভর্নর অফ ত্রিপুরা যখন তিনি এডিসি যখন আইনানি ফাইও বআফ্রুবো সাইক্লাঙ্গো বসকাंनि 2024 नि 15 আগস্ট 26 জানুয়ারি দর কিন্তু মা ফাইনাই যত বড় পদ কবক জাগবা বনুবু এত টংথক জাকা मुसुंखाय ताम खायमिया दं सेरना मुसुंखाय ताम खायमिया दं अमनि बागै चीनी अनेक समय अर चक आजुजाक बय विशुदेव कलेज हिंगाय चीनी लेबन चिमलां हिंगाय चीनी हायनबले ना माने बिनि जे प्रत्येक क्षेत्रआव माने बिनि जे प्रतिभा बिनि बिसिङासो जे प्रतिभा दङ आबा एत माने तामसे पुरुना नांनाय नों त्रिक नों माखासानाय चिनावबो गोबां मा दंगामतै सुरबिहाय खरां खोनाततक रुबि मुरा सिंसंहाय खोनाततक बर गोबां मा ताकमान दङ बर ताकखौ हेन्डेलिस दङ किन्तु स्कुलाव हस्टेलाव दंफ्रबो शुधु हेन्डेलिस दङ बहनाबो যখন प्रकाश नाय যখন नखर नाय आफुगाय बरन टिप्रा आइडेलनि फार्स्ट सेकेन्ड अफ मानता ত্রিপুরা আইডেল যখন তিনি বরংমনাং সুয়েল দেববর্মা যখন ত্রিপুরা তাহলে ত্রিপুরাসা আইডেল যখন তিখাইপ্রু जोंखौ आं सुगुमेया साबो बुसुता मुसुम खरां जे बुतां फेलायता सिरिजि कुलमालिया वान सुक्सिमाया आपतिरंनो आबनि बागै बेलायखौनो हामबाय मारो तिनि हायाव सालनो जों मुदुखायनाय बिसि ब्रुम न হয়তো ডিউ টাইম আর ডিউ ডেট जों खायमिया फानो तो फानो चीनी और मीडिया रा दङ बनि बिसिति फानो बरक चीनी हास्तेनि बरक साइमान दङ टीटी एडिसियाव कायसा फक मिउजिक कलेज दङ टीटी एडिसियाव बिसि ब्रुम न बरक हास्तेव सिमि दंया भारत हाकतनि गोरों आबो हायनांनुया जागाय राजभवन रग महाराष्ट्र हाय एत राष्ट्र माने राज्य कत एक राष्ट्रनि समान कोटी बरनि राज्य आबो आ जागारावबो थाङो अमाय खायनानिबो कम्प गैया बनि बागै जतनसे बनि पेसेन्ट धैर्य शक्तिखौ फोरोंनाय गासिबो धैर्य मारनाय दिनै आरो बरंमोनांजों सुगिनि देबबर्मा बै सुगिनि देबबर्मानि जादु कलेजा खोनाखाय आपको कोनो फोन तो दूरेर थाक टीवी सिग्रै पारा मुंसाग्रै एलाकाव रेडियो गोनांखाय थाकसुका गोनांबो आ रेडियो खोनानाय बागै आफ्रो सिमिसि सुगिनि देबबर्मानि जादु कलेजा रोजामा खोनाखाय खाब्रुंलाय थांलाय जाव गुरुमोहन देबबर्मा सुनै रोजामुं खोनाखांखाय खाब्रुंलाय थांलाय बाइसाइकेल कैसे पाइजाक जे पाइमाना हिंगाय दुनियानि बनो थाकजाक गोनां
आजराव दाकाथि बुजागौ गोनाङै ताबु ओंखाय निनि मार्सिडिज गारियाबा देशबांसो कासे गोनांथि हिंजाबाय लिया भुटाननि हिंजाचु जाय होक बेलायखेनो लाइगुमानो जों खुसाय थाखाय जों आगि बर' दंमाने जों दा बर' फायसबाय ताइबो फायनाय ताइबो कताल फायनाय तो अबनो जों नासिं दङ ईश्वर जोंनो ताइबो अमर कलाव रिखांखायबा जों नुग्लाङोनो बरफ तो आसाखेनो मा थैनाय आइफान दिनै बेलायखाय नायथक लाइन प्रग्राम खालायगा दिनै डक्टर सुरत मुस्काङो ताइबो जों रिक्रुटमेन्ट इयाखायबा ताइबो कताल तिनारो डेली फायलाय जाव ओ बाबु आने अब तामसाखा किसार साबलांना मुसुमानि फोरोंलांना मुसुमानि दङादि रेगुलार फायो आइफान जों दिनै अर रां फैसानि फैसा सम्पद दंजामाबा जों मुसुंखायनो खायमेया दिनै मुं बोखाखाय दंगौ मायं कानानि ओ आगिनि बरक सामाहाय किन्तु कावमिया खालायमान जायो जतनर ताइसा हामबाय रय ताइबो काहामखाय चिरम टिटी एरिसिन म फक म्यूजिक कॉलेज ताइबो कुजोबो कातुं ईश्वरनि थाखाय दियै आंनि फक सामदावर बायका हामबाय खुलुमबाय